सासे हुवानिफ्राय 40 लाख जानाय दाख्लै काहानि थांखांबाय हा आंनि हिनजावा डक्टरेट आदा जेम्सआ पुर्निमा मेडामखौ डाइरेक्ट नङाब्लाबो थोंजों नङाब्लाबो बेबो ओरैहाय रिप्लाइ होगासिनो दं। बिनि सिगां मोननैसो फोसावथाय फैगौ 1 मे खालार खालि दिल्लीयाव थानाय लाला लाजपत राय मुंनि मोनसे मार्गनि लामाखौहाय बड'फानि मुङावहाय दोननाय जासिगोन नैबेखौ फोसावदों दिपेन बर' बिथाङा मिथिसार होदों। आरो लोगोसे जोङो खोनाबाय थादों जे टुरिस्टफोरखौहाय एटेक खालामनाय पाकिस्ताननि जायफोर दा बेनि सायावहाय नरेन्द्र मदि आरो डिफेन्स मिनिस्टार, फाइनान्स मिनिस्टार, हम मिनिस्टार गासैबो आरो फरेन मिनिस्टार ज' जानानै सावरायदों आरो थाबैनो बिनि सायावहाय गोख्रों एक्सन लाफिनगोनखौ नुनो मोन्दों। आरो गोबांथार हादोरफोराबो माखासे मानिया सापर्ट होगोन बायदि जे पाकिस्ताननि बैयाव उदखारिफोरखौ दमन खालामनाय बा दबथायनायाव। दानिया फैदो मेन खौराङाव फैनोसै। आदा जेम्सआ गावनो बुंदों शेयार खालामनानै हो बेखौहाय मिथियो बा हाबायावनो डाइरेक्ट रागा जोंनाय बा दुखु फोरमायनायजों लोगोसे बिथाङा मैयानो बुंदों जि जाबाय गाव गावसो लादों जों बुंबाय थानो लाब गैया। बेखायनो आदा जेम्सआ माखौ शेयार खालामनो होदों डाइरेक्ट आं नोंथांमोन शेयार खालामनि। सोरबा माने सोरनिबा हाबा जाखानाय गथ' गथाय थाखानायखौ गोसोथोना सेनो थायाखै आंनि हिनजावा डक्टरेट सासे डक्टरेटखौ बुंनो थाखाय बे बेसेबांबा सानग्रोनांगौ, बेसेबां जाम्बा जाम्बिनि फिसाजो जानो हागौ, फिसाला जानो हागौ बिसोरो। सासे डक्टरेटनि सायाव बाथ्रा बुंग्रा बेसेबां माने बिनि बिमा बिफायाबो जेबो रोङा जानो हागौ आरो बिनि फिसाजोआबो। सासे माने ओरैबायदि गाज्रि मानसि सासे हुवानिफ्राय 40 लाख जानाय दाख्लै काहानि थांखांबाय हा बे माने आंखौ आं दासो इउटुबाव नायदोंमोन ओरैबायदि बाथ्रा बुंगासिनो दङ माने आं गोसोबा बेखौ गोसो बायदि खालामनो हायो। जोङो सोरबा हौवा थाखानाय गथ' गथाय थानायखौ गोसो थोनानै बा सिनो थाङाखैना। सासे डक्टरेटनि सायाव बे ओरैबायदि बाथ्रा बुंदों हौवाखौबो रोङा जानो हागौ। बे डक्टरेटआ मा बुस्थु बेखौ मिथिया। बे बिजि थुग्रा डक्टरेट सानगोन, बे डक्टरेट होनबाय बिजि थुयो नामा सानगोन। डक्टरेटआ बिजि थुग्रा नङा, कोलोमनिसो। बेखौ मिथिया। बेनि एन्सारखौ आं गाबोन होगोन बे सिख्लाखौ। आरो बे सोरजो थायो जुनानि खाथिया मानसिजों थायो। बे खाथिया बर' हारिनि खाथिया मानसिजों थायो। बे मोजां मानसिजों थाया। रागा जोंदों आं फुंनिफ्रायनो रागा जोंगासिनो दं। दिनैनि इउटुब आरो ससियेल मिडिया आंनि नुजाना दङ। आंनि हिनजावखौल' गाज्रि बुंनाय गैया। मद दङ भिडिअ बानाय हेगारना दानो हेगारजोबदों नोंसोरो। बे जिखिनि आं दा बुंदों बेखौ जेम्सआ मा बुंदों जों दा रंजागोन। बाट बेफोरबायदि सिख्लाखौ ना सिनायाखै बिसोरो जोंखौ। चलो सेलिब्रेसन बुंबाय हाबा जानानै हौवा गैयि हारसाफोरा रावबो राया। दिनै सासे डक्टरेट मानसिखौ लानानै जोंनि बर' समाजनि गेजेराव ओरैबायदि फेसबुकाव चर्चा खालामदों जेम्सआ मानो मोखां देखायनो हायाखै आरो आं मानो मोखां देखायनो। सासे डक्टरेट नंगौना नङा? आं बे सासे डक्टरेटखौ मानो आब्रुथि गैयै फेसबुकाव नाम लिरजा होनो। सासे डक्टरेट मानसिखौ, सासे डक्टरेट बिमुं मोननाय मानसिखौ आङो फेसबुकाव मानो गाज्रि नाम लिरजा होनो। बे जानला मानला उन्दै उन्दै गथ'फोरदो माने ओंथि गैयै आब्रुथि गैयै बानाय सासे डक्टरेट। दिनै बरमा कलेजनि स्टुडेन्टफोरा मोनथिगोन 3 बोसोर बरमा कलेजाव 8,000 टाकायाव मावनाय मानसि बेसेबां खस्थ' रुम भारा थोआ। थेवब्लाबो गावनि माने माबाखौ लानानै फैसायानो मिलाया। खायसेबो सोरबा दखना बायनोबो 8,000 रुम भारा जानाय 3 बोसोर मावदों। न'आव रावबो गैया। बेनि काहानि गैया, न'आव रावबो गैया। बेखौ उनाव गावनो खोन्थादो। बेखौ सोर फेदेरनाय, मालानि समाव बिनि बिमा बिफाया मा जालांनाय सब काहानि दङ बेहा। जोबोद दुखु गोनां बिनि काहानिया। बेफोरबायदि काहानिनि गेजेरजोंबो बियो दिनै डक्टरेट लानानै दिनै गावनि आथिङाव गसंबाय। माने आं बायदि मानसिया बेनि थाखाय जेबो नङामोन। आरो आं लाक्कि फिल खालामो आं सासे डक्टरेट मानसिखौ माबायदि लोगो मोनखो, आं मा मोजां खामानि मावखो, जों सानैखौ बोरै गोरोबहोलायखो। आंनि थाखाय बेनो बिराद सासे डक्टरेट मानसिखौ आंनि न'आव लाबोना होनो हादों।